हे लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आरो फिन खनसे आंनि गोदान भिडिअ बरायहरनाय थालायबाय। आसा खालामो गसाइनि अननायाव बयबो मोजाङै दङ, आंबो मोजाङैनो दङ आरो। दायो जों दंफैयो थिलिहालाव आरोना लोगोफोर, लोखि फुजा नायनो फैदों आरो। ओरैबायदि मानसि जाखाबाय आरोना, बिदिबा देखायलांसै नोंथांमोना नायलांबाय थादो आरो। साइकेल लानोसै दायो बेनिफ्राय खुलुमहैनो आरोना। दायो जों थांनानै ओंखारबोबाय आरोना बाहेराव। दायो एसे फट'फोरबो लानोसै, फट'फोर साफायनोसै आरो। ओरैबायदि मोजां साजायदों नै बेखौ फट' साफायनो थाखाय। ओरैबायदि दखान फैदों आरोना लोगोफोर, ओरैबायदि दखान माने गिदिंबाबो गिदिंख'नो हायि बायदि दखानानो दखान आरो। मानसिफोराबो ओरैबायदि फैखादों आरोना, दा मानसि फैबाय आरो। गस्ला दखानफोराबो ओरैबायदि फैदों, ओमफ्राय आरो ओरैनोथ' बिदि 100 थाइखा फाननायफोराबो ओरैबायदि दखान फैदों आरो। गस्ला दखानफोरा खम दामियाबो दं आरोना। ओरै आं झुमखाखौ नुहुरनानै जा पसन्द जाहरदों आरोना, गोजाननिफ्रायनो मोजां नुहुरनानै, ओमफ्राय आरो लाबाय आरोना आं। ओमफ्राय मोनसे फिसानो, गिदिरखौथ' लानो हायासै नालाय, गिदिर बांद्राय गिदिरबा थाना खोमाया गाननो हाया ना, सायो आरोना। ओरै मेलायावबो ओरैबायदि मानसि जेरावबो खालि गैया होननायानो गैया आरो। नै बेखौ दिनै फार्स्ट टाइम नायनोसै आरो आङो। बेयाव पिक्साराव जेरै नुदों बिदिनो दं होननानै, बिदिनो नंगौ होननानै बुंगासिनो आरो। बेखायनो नायनोसै नंगौना नङा, हाबना नायनोसै आरोना। आरो भिडिअबो खालामनो होआ आरोना बेहाय। दायो जोङो नायनानै फैनानै नै ओरै 100 थाइखा सेन्देल नुबाय आरोना बेहाय। जोङो न'आव गाननो थाखाय होननानै बासिबाय आरो जोंबो, लाबाय मोनसे आङो। दायो जोङो लाखांनानै आदा प्रेक्टिकेल फैगोन नालाय बेहाय नायनोसै आरोना जोंबो दसे। नोंथांमोनाथ' बयबो सिनायखायो नङा होमबा? दायो नायलांदो नोंथांमोनाबो। आदा प्रेक्टिकेल नङा, आब' मनिसाबो दं आरोना। आरो सिंगारबो दङ लोगोफोर, नाथाय आङो नामखौ मा मोनथाय बावबाय आरोना। नोंथांमोनाथ' नुबानो मिन्थिखागोन, नायलांबाय थादो। स्त्री बेलेगर पुरुषर লগত পলাই যায় না যায় যায় ओइ পোশাকই যায় আইयै फिसा আচ্ছা কিয় যায় এইটোৱে মোৰ ডাঙৰ প্ৰশ্ন ইমান ডাঙৰ কিবা প্ৰমিছ লৈ পেলাই বিয়া কৰিলে আৰু এই খুলুমবাই কৰিলে বিয়া না কি কয় এইটো খুলুমবাইটো আছামিছত এই বিয়াত এনেকুৱা মই তোমাৰ লগতে থাকিম মিলি জুলি দুখত সুখত একবাৰে জ্বৰ হ'লেও কিবা বুখাৰ হ'লেও মই তোমাৰ লগতে থাকিব এই খাব পালেও খাব নাপালেও মই থাকিম এই ছোৱালীখিনো এতিয়া বেলেগৰ লগত গ'ল माया थोआखै हाबायाव हाबा सुवामि नोंजोंनो थैस' थांस' थागोन मोनजायाबाबो बिदि होनलायग्रा हिन्जावा मानो गुबुन हौवाजों खारो माया थोआखै माने मर কি ক'ব এইটো মোৰ हिन्जावनि बिमा এইটো কি ক'ব বহুত বুলি হা
गहर बुरि गहुर हा आहर बुरि हा सासुमा माने मोर वाइबर मा बा देवता जुदि मग माने फालें दिदी माने रास्ताते माने सबाखि जाबो आरोखि लय फेला गानnya simenjin, alnya simenjin, lighter simenjin, faster building sama intai body, করোনা ভাইরাস ইমান ভয়ঙ্কর বিমারে ডিজিজে যদি মাত্র 2 বছর থাকিছে আমার ভাল পোৱা রিলেশনশিপ কই বছর থাকিব ব্রেকআপ তো হবই হব এইটো আর কি গানটো এনেকুৱা औ माने ब्रेकआपआ जाखागोन जुदि एथ' गिदिर कर'ना भाइरासआनो बोसोरनैल' थादोंबा गोसथोलायनाया बेसे गोबाव थानो नागारलायनाय जाखागोन होननाय आरोखि गाना दे कर'ना भाइरासआनो बोसोरनैल' थायोब्ला गोसोथोलायनाया बेसे गोबाव थानो बोसोरनैल' थायोब्ला गोसोथोलायनाया बेसे गोबाव थानो दायो नायना फैबायना दायो न'आव थांनोसै ओरैबायदि उन्दुलांखाबाय मेगनानो जाला नायबाबो टाइमाबो 1:30 जाबाय न'आव सहैगौमानिथ' 2:00 जासिगोन दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आरो नेक्स्ट मोनसे भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन